थामा नै बिसिबां गाहायाव थायो नै थामा नै फाग्ला गाहायाव थायो थामा नायदो नैबेथ' आदा खि जाखागोन नै बेथ' आदा खि जाखागोन नै फाग्ला गाहायाव थाम नायनो हागोन नै नायदो नै थामा आयु नायदो नै ओरै थमब्ले खान्दां ने जानो हाबाय जोङो होद खाबाय हनै इयो बा थोबायलै नै गया नायदो नै गय बागानखौ नायदो थामा नै नायदो नै गय बागान टटेल 12 बिगा दं गया नैलै नै नैबाव गोमोन दं नै खादो मोनसे खादो माबा जाबाय रा एम्फौखौनो सुमाखौ जानांगौ जाखो बेनिफ्राय गोमोन नामा खाबाय नै थाइसे खयस'था दं बिफाङालाय ए मोनबाय आरो इयो ओरैबायदि गोथाव नोंबो खादो थाइसे गोमोनखौ जानायलै नायजोबनि फैदो गोमोनखौ खादो बैथ' सेवबायसो हनै सेवबायसो हनै हा ओरै गैलादां ना दं नै बेबो मोनबाय नै गोदै नामा बुस्थुआ हा गयाखौबो गायबायलै इयो ने गैलालै ओरै फिथाइया बारा ओरैनो बारा फिथाइ थायाखै हाया ओरै बारा थिङामोनदां लामायावबो इयो र' थाइसे मोजां खानो नागिरदों नै इयो बेनो खादो नै गोमोन जागोन इयो बांद्राय गोमोनला गेफेसो जागोनलै गेसावसो नैबाव जा दं नै रिदि
खानायसै नोंखौ ओरैनो बैयो नै बिदिनो गोजाखौ माबाखौ जा दे खादो दे है गेसावसो इयो मोनाखै बैखौ खानायसै बैखौ गेसावसो हनै जाजोब्बाय मोननानै ना बेखौ जाजारलै दा मोनबाय गेसावसो हनै बेखौ खादो गोदै बेफोरसो दा ने ओंखामा खादो बिराद गोदै